क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय मोनसे गोख्रों दखरा आफाद जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना बर' हारिनि सिनायथि रैखाथिनि थाखाय जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों सोमावसारदोंमोन बे सोमावसारनायाव जमदुवार हालामनिफ्राय सासे जोंनि गोख्रों बिर जोहोलाव मुंख्लं जसेफ बसुमतारी बिथाङा गावनि आगोमा जिउखौ बावलांदोंमोन आरो बिथांनि जि गिदिरथार बिहोमा बर' हारियाव बिथाङा जि मोनसे गिदिर बिहोमा होलांबाय बिथांनि बिहोमाखौ अराय गोजोर खालामनो थाखाय जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मुङाव जोलुर गेलेनाय बादायलायनाय बिथांमोना हाबाफारि लादों आरो दिनै बिथांमोना बेखेवजेननाय हाबाफारिमोन बे हाबाफारियाव आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन आं फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं बेनि थाखाय जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथिफारि बिथांमोन आरो जमदुवार ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरदों जि गिदिर आरो थांखिखौ लानानै बिथांमोना दिनै हाबाफारिखौ लादों आं बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं साबायखर बावदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे फोथायो जे जाय हारियाव बिर जोहोलावजो बिथांमोनखौ मान होनो रोङो सिबिनो रोङो बे हारियाव अरायबो बिर जोहोलाव गेदेर गोलाव जोनोम जायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला बर' हारिनि थाखाय जोङो सिनायथि रैखाथिनि थाखाय जों जेब्ला खामानि मावदों बै समाव जेसेबां जोंनि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि गेदेर बिहोमाखौ आदर्शखौ जों फोथांना लाखिनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन जिल्ला आफादफ्रा दखरा आफादफ्रा बेबायदि हाबाफारिखौ लायो आरो बे समाव मुंख्लं जसेफ बसुमतारीनि बिथांनि गोजोन जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन थायो आरोबाव जोंखौ फैबाय थानाय समाव बर' हारिनि मोजां खामानि मावनो हायो बिनि थाखाय बिथाङा मोनसे थुलुंगानि नेरसोन जानानै थाथों बेखौ आं दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं मिजिंथियो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों सानो जोंनि हालामाव जोंनि ओनसोलफ्राव मोजां गेलेग्रा सुबुंफोर दङ नाथाय बिथांमोना माखासे प्लेटफर्म मोना आरो प्लेटफर्म मोनैनि थाखायनो जोंनि गेलेनायखौ जों नेसनेल इन्टारनेसनेलाव जों लांनो हाया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिदि हाबाफारि लानानैनो जोंनि गामि गफायाव जेफोर टेलेन्ट दङ गेलेनायाव बेखौ जों मोनसे प्लेटफर्म होनानै गेलेनायनि गेजेरजों मोनसे गावनि जिउखौ दाफुंनायजों लोगोसे बर' हारिखौबो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव मोनसे सिनायथि होनायनि खाबुखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा लादों आरो बे थांखियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2023 मायथाइनिफ्राय जोङो 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ जों लादों देग्लाय 3थि बोसोर फैगौ 2 अक्ट'बरनिफ्राय जोंहा 2 जुनाव जागोन मोनसेया बाक्सा जिल्लानि मुसलपुराव आरो मोनसेया जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव बेयाव जोंनि जिल्ला आफादफ्रा बाहागो लागोन आरो जों नुदों जों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनायखौ जोङो जागायजेनदों बै समनिफ्रायनो जोंनि गामि गफायाव उन्दै खुदियाफोरा जायफ्रा उन्दैनिफ्रायनो बिथांमोनाव गेलेनायनि रोंगौथि दङ बिथांमोना गेलेनायनि फारसे बिराद मोनसे आवगायबोनायखौ जों नुदों आरो बे थांखिखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आरोबाव जोंनि खुदियाफोरखौ जोङो गेलेनायनि मोनसे प्लेटफर्म होनायजों लोगोसे बिथांमोनखौ नेसनेल इन्टारनेसनेल लांनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खनसेयाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे आद्रा सिमां बेखौ मोगथां महर जाफुंनो थाखायनो बड'फा फुटबल क्लाब जों दानाय जादों आरो बे बड'फा फुट क्लाबा एबार आसाम फुटबल एस'सियेसननि जि बानजायनाय 13 बोसोर बैसोसिमनि जि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव बिथांमोना गेलेनाय बादायलायनाय होयो बेवहाय देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा एफसिआ थोंजों जोङो बादायलायनायनि जों खाबुखौ मोनबाय आरो थांनाय सेप्तेम्बर मासाव चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसननि बानजायनायाव अल आसामनि 8 जुननि जि आन्डार 13 फुटबलनि बादायलायनाय जादोंमोन बेवहाय 9टा क्लाबा बाहागो लादोंमोन आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा एफसिआ चेम्पियन जानानै 8 जुनाव चेम्पियन जानानै जों दायो इन्टार डिस्ट्रिक्टआव जोङो गेलेनायनि खाबुखौ जों मोननो थांगासिनो दं आरो जों सानो दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा एफसिआ आसामाव चेम्पियन जागोन आरो चेम्पियन जानायनि उनाव जोङो नेसनेल लेभेलाव जों गेलेनो खाबुखौ मोनगोन आं सानो नेसनेल लेभेलाव जों चेम्पियन जागोन आरो बेबायदिनो जोङो उन्दै गथ'फोरखौ जों मोनसे प्लेटफर्म होनानै गेलेनायनि गेजेरजोंनो बिथांमोननि प्रफेसन हिसाबै लानायजों लोगोसे बर' हारिखौ माने जों सिनायथि होनायनि जि थांखिखौ जों लादों आं सानो जों आरोबाव मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों उदालगुरि जिल्लाया देग्लाय 16 बोसोर जाबाय 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर बादायलायनाय एबार खनसेयाव उदालगुरि जिल्लानिफ्राय 7 जोंनि उन्दै गेलेग्राफ्रा नर्थ इस्ट एफसिनि आन्डार 15आव जोंनि आन्डार 13नि गेलेग्रिफ्रानो बिथांमोना
नर्थ इस्ट एफसिनि आन्डार 15आव सायख'जादों आरोखि दा जोंनि थाखाय बे मोजां खबर होननानै जों बुंनांगोन आरोखि जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय लानानै सानथामनि हाबाफारिजों जसेफ बसुमतारी मुंख्लं ट्रफि बादायलायनाय फुटबल बादायलायनाय बेखौ बाव होनाय जादों आरो जोंनि बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जसेफ बसुमतारी मुंख्लंजी ट्रफि बेखौ जोङो सिगां समनिफ्रायनो जेरैबायदि बिथांनि नामखौ गोजोरै लाखिनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन जोङो बरायदों ओनसोलाव आरो लोगोसेयैनो आगु कुसुगाव दख'रा बर' फरायसा आफादमोन बियो आरो मोनसे समनिफ्राय जमदुवार दख'रा बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौ आलादायै महर होनाय जादों आरो बै समनिफ्रायनो बे जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों आरो जोंनि जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गोबां माखासे मुंख्लंफोर जोंनि गेजेराव दङ थेवब्लाबो जोङो बेखौ बेक्तिगत नामाकरनै बेखौ होनाय जादों आरो लोगोसेयैनो अब्लाबो जोंनि ओनसोलाव थानाय मुंख्लंफोरनि जे बिथांमोननि मुं बेखौबो जों बावनानै थाङाखै जोङो समानैनो गोसोखाङो आरो सम सम बिथांमोननि मुङावबो दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोना निस्सय मिथिगौ जे बे ओनसोलावनो फार्स्ट गायदे आरो हेलेना मुंनि सानै आइजोफ्रा मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादाबो अनसायनायजों लोगोसे बिथांमोननि मुङै काबादि बादायलायनायखौबो होनाय जायो गतिके जोङो रावखौबो बावनानै थाङाखै आरो मिजिंथिदों ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा दिनैनि बे खेलायाव बाहागो लानायजों लोगोसे खालि खेलाखौल' मोजां मोननाय बे बाथ्रा नङा जाहाथे मुंख्लं जसेफ बसुमतारीजों लोगोसे जोंनि ओनसोलाव आरो जोंनि गासै हालामाव बर' माहारिनि जाय मुंख्लं बिथांमोनखौ जाहाथे गोजोरै गोसोखांफिननो बा गोसोखांनो हायो बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जायो आरो दिनै जोङो बिएससि बिटिसि आरो बिटिआर मोनखांनायनि उनाव जोङो गेदेरथारै मोनसे हाबाफारि लादों जे जों साफ्रोमबो मुंख्लंफोरखौ जाहाथे जोङो गोजोरै जोंनि बर'नि जारिमिनाव जाहाथे बिथांमोननि जे मावलांनाय हाबाफारि एबा मुंख्लं जालांनाय बेखौ जाहाथे जोङो जारिमिनाव जाहाथे दोननो हायो बिनि थाखायबो गोबां हाबाफारि लानाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिखायनो जोङो जोबोरैनो मान होयो आरो मिजिंथिदों रायजो राजाफ्रा बावनानै थांनाय जे बाथ्राफोर बेखौ जोङो नैबे मुंख्लं ट्रफिनि गेजेरजों जों गोसोखांहोनो हायो आरो जोंनि गासैबो हाबाफारियानो जिहेतुके जोङो बै समाव सरकारजों जोंनि दाबि दावाखौ एबा जोंनि जे मोननांगौफोर दंमोन बेखौ जोङो सोमावसारनायनि गेजेरजोंसो मोनसे नङा मोनसे जोङो मोननो हादों आरो दिनै जोङो नैबे स्टेजाव सफैनो हाबाय बेनिखायनो मुंख्लं बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै अरायसम जायगा मोनो बेनि थाखाय आं इसोरनाव खावलायबावबाय आरो लोगोसेयै जोंखौ जाहाथे बिथांमोनहा सोरगोआव थानानै जोंनो थुलुंगा होयो आरो बर' हारिया उनाव आरोबाव बेनिफ्राय साबसिन रोखोमै जाहाथे जोङो जौगालांनो हायो बेनि थाखाय आङो आरोबाव आर'ज गाबबावबाय